Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel SSC result big update आरो लोगोसे नोंथांमोननि SSC SD आरो लोगोसे नोंथांमोननि Assam Forest result नि update cut off marks admit नोंथांमोननि PhD एबा exam नि result स' लोगोफोर आसा खालाम नोंथांमोना गासैबो भिडिअखौ नायजोबगोन आरो हानायसेबां लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन Bodo Job Infoआव स' नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय साख्रिनि आपडेट मोनबाय थानो दा फाइनाली 20 मार्चआव बिग आपडेट फैगोन SSC निफ्राय आरो लोगोसे नोंथांमोननि आसाम फरेस्टनिफ्राय स' लोगोफोर गोबाव खालामा जों थांनिफै SSC आव बबे पस्टआ रिजाल्ट होग्रोखो जों बेखौबो नायनोसै स' दायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइट SSC आव देन SSC आव फैनाय लोगो लोगो गोबां रिजाल्ट होगासिनो दङ बेनो जाबाय नोंथांमोननि कम्बाइन हायार सेकेन्डारि लेभेलनि एग्जामनि माखासे डिक्लेरेशन अफ रिजाल्ट स्किल टेस्टनि बागै आरो लोगोसे नोंथांमोननि ग्रेजुवेट लेभेलनि दा ग्रेजुवेट लेभेल आरो बिनिफ्राय कम्बाइन हायार सेकेन्डारि लेभेलनि गोबां रिजाल्ट फैगासिनो दङ जों बेखौ नायग्रोनोसै अफिसियेल नटिसखौहाय एन्ड बेनिफ्राय जों बेनिफ्राय रिफारेन्स लानो हागोन बेनो जाबाय SSC SD कनस्टेबलआव दा लोगोफोर बे एग्जामा जादोंमोन हमना ला 2021 नि 16 डिसेम्बराव जादोंमोन आरो बेनिफ्राय जाय जानानै स्किल टेस्ट जाबाय थादोंमोन आरो जेराव नोंथांमोना माखासे रिजाल्टखौ मोनबाय टाइपिं टेस्टनिखौहाय दा टाइपिं टेस्टनि रिजाल्टआ होनाय जाबाय एन्ड बेनिफ्राय दायो लास्ट प्रसेसआ बेनो डकुमेन्ट भेरिफिकेसनल'सै आरो बेयाव पास जाबानो मेडिकेल टेस्ट जानानै नोंथांमोना साख्रि मोनसिगोन बेनो जाबाय कम्बाइन हायार सेकेन्डारि लेभेलाव जेराव रानिं गैया एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव फैनो गोनां SSC SD कनस्टेबल अके SSC लोगोफोर SSC SD कनस्टेबल नोंथांमोननि फैनो गोनां बेनो जाबाय नोंथांमोननि GD अके दा GDआ जायफ्रानोखि 35 प्लास मोनना दङ थ' नोंथांमोना नेक्स्ट PhDनि थाखाय चान्सेसा दङ बारायै आरो हिन्जावफ्रा जायफ्रा 30 मोननाय दङ स' नोंथांमोना चान्सेस दङ मानोना नर्मेलाइज जागोन आरो बे नर्मेलाइज जानायाव खायसेना बारायो आरो खायसेना माइनास जायो स' बे सोनारगोन नोंथांमोननि एग्जाम सिफ्टनि सायाव जुदि एग्जामा बेखालि टाफमोनब्ला गोरामोनब्ला स' नोंथांमोननि नर्मेलाइजआ बारा जायो अके सिफ्ट 1 2 3 नि सायाव डिपेन्ड खालामगोन जुदि नोंथांमोना गोराखौ मोनदोंमोनब्ला आरो बे एग्जामा मेक्सिमाम स्टुडेन्टसा हायाखैमोनब्ला स' बे नोंथांमोननि नर्मेलाइजआ बारायो आरो जेराव पेपारा इजिमोन बेयाव नर्मेलाइजआ खमायो बे नोंथांमोननि सायाव सोनारबाय दा बाथ्राया जाबाय जाय पेपारा इजिमोन बेयाव गोबां नाम्बार मोनदों हमना ला 70 80 एबा 60 अब्ला स' बेयाव नर्मेलाइजआ खमायनायनि चान्सेसा थायो आरो बेनिफ्राय जायनोखि एग्जामाव हमना ला 30 35 मोननाय दङ अब्ला नोंथांमोना प्लास जानायनि चान्स थायो मानोना पेपारा टाफमोन बेखायनो हायाखैमोन स' बेखायनो गाबोन 20 मार्चआव माबा मोनसे आपडेट फैनायनि चान्सेसखौ होनदों सर्सनिफ्राय मोननाय बायदिब्ला 20 मार्चआव SSC SD नोंथांमोननि एग्जामनि माखासे डिटेल्स फैनो हागौ जेराव नोंथांमोना चान्सेसा मेक्सिमाम दङ स' बेनिफ्राय PhD नोंथांमोना एप्रिल मे जुननि गेजेराव जानायनि रोखा दंखायो बेनो जाबाय फिजिकेल टेस्टआ एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि कम्बाइन ग्रेजुवेट लेभेलावबो फैबाय स' नोंथांमोना जायफ्रा होदों स' नोंथांमोना रिजाल्टखौ नायबानो जाबाय दा बिदिब्ला जोङो नायनो फैयो माखासे डिटेल्सखौ बेनो जाबाय जोंहा कम्बाइन ग्रेजुवेट लेभेलाव जायनोखि नोंथांमोना एग्जाम होदोंमोन रिजाल्ट होबाय फाइनाल रिजाल्ट स' नोंथांमोना बेखौबो नायनो हागोन नै स' दानिया जों फैबाय SLPRBआव देन SLPRBआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना गाबोन 20 मार्चआव नैबे एडमिट कार्डआव थुनाय लोगो लोगो फरेस्टारनि ग्रेड 1 नि एडमिट मोनगोन जेराव काट अफ थांनायखौ नुनो मोनसिगोन फिजिकेल टेस्टनिखौ जेरै हमना ला 29 30 31 आरो लोगोसे नोंथांमोननि बारायै खमायै गाबोन मिथिजोबसिगोन एन्ड बेनिफ्राय आसाम पुलिस SI निबो नोंथांमोना जेरैहाय SI दङ AVUB बेनिफ्राय जेलार दङ स' नोंथांमोना गाबोन बेनिफ्राय एडमिट डाउनलड खालामनो हासिगोन लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन एन्ड बेनिफ्राय रिजाल्टआ गाबोन मोनखासिगोन बेनो जाबाय फरेस्टार ग्रेड 1 आवहाय एन्ड बेनिफ्राय बेखौ नायोबा नोंथांमोना थाबैनो जायनोखि PhD होनो गोनां SI थ' नोंथांमोना SI खौबो थाबैनो रिजाल्ट मोनगोन आरो नोंथांमोननि PhDआ थाबैनो जागोन आरो नोंथांमोना मे दानावनो रानिं खालामनो मोननायनि चान्सेसा दङ एबा नोंथांमोना साख्रि मोननायनि चान्सआ दङ मेक्सिमाम मे दानाव साख्रि होनना बुंनाय जाला स' नोंथांमोना थाबैनो मोनगोन एन्ड बेखायनो एग्जामा बारा गोबाव गैला 10 डेजल'सै एग्जामा नोंथांमोननियाहाय 10 डेजनि उनावनो एग्जाम जासिगोन बेनो जाबाय 2 एप्रिलाव एग्जाम जागोन कन्टिनिउ कम्बाइन एग्जाम SI फरेस्ट ग्रेड 1 बेफोरखौ लानानै मोनसे एग्जाम जागोन एन्ड कनस्टेबलाबो नोंथांमोना हमना ला 2nd उइक नोंथांमोननि एप्रिलाव मोननायनि चान्सआ दङ एग्जाम एबा रिजाल्टनि बागै दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि SSC आरो आसाम पुलिसनि बिग आपडेट जेराव नोंथांमोना माखासे इनफरमेसन मोननाय जाबाय